दैज्लां बोथोरनि दिन मा खालामनो होनदों जायगा टाइम मोननायाव गोसो बेरायफैबाय बारनि मानास हाग्रानि लाइमोन फेलेंगिरि आगै महराबो समायना जौस्रां देस्रां मानास हाग्रानि लाइ दाउदै बिबार नोंलाय आगै मानसिबो फैयो महराबो समायना ग्रासलेण्ड होनना गुफुर बुङो गावदां ग्रासलेण्डआव बेरायबोदों बिदिनो नायबाय थानो हाया दोनबायबो थाजाया बैसागु बायब्लानो नोंखौ आं लायथारनोसै नायबाय थानो हाया दोनबायबो थाजाया बैसागु बायब्लानो नोंखौ आं लायथारनोसै मानास हाग्रानि लाइमाथि गालदाब मैगं आदा गाहायै सोमजिरि महरा लायनो मोजां मा होनदों मानास हाग्रानि गेस्रें मैगं नोंलाय आदा नोंनि गाराङाबो समायना गेस्रें खाफालाव दंबोला समाथिन बारोब्ला आइ आफामोननाव फैनानै रायथिफैदो खाफालाव दंबोला समाथिन बारोब्ला आइ आफामोननाव फैनानै रायथिफैदो लायथारगोनलै सना राव Rest time. Wow. Ini apa gini gue awalnya tuh kepala